31 तारिखै बिथाङा डेडलाइन होदों। आं सानदों 31 तारिखनि उनाव जोंहा एसेम्बलि मोनसे जागोन। नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं खावलायनो नागिरदों। बिथाङा बै जोबथा एसेम्बलि सेसनाव बाहागो लाफैथों आरो बाहागो लानो हायाब्ला आसान गाननानै बिथाङा रायजोफोरनि खाथि खाथि गिदिंहैथों। बिथांमोना बुंनायनि अनगा जेबो राहा गैला। मानोना रानहाबनाय जिबौ गोरान बायदि बिथांमोना अबस्थायाव जानानै फैबाय। जिबौ गोरान जानानै मैदेरखौ मन'नायनि सिमां नुनाया माने साननो गोनां मोनसे बाथ्रा। मानोना जाय हाग्रामानि अबस्थाया दिनै लाथिख' जानानै फैबाय। बिथाङा जोंखौ गान्दुराजों रुजुदों ना माजों रुजुदों थाथों। 31 तारिखै बिथाङा डेडलाइन होदों। आं सानदों 31 तारिखनि उनाव जोंहा एसेम्बलि मोनसे जागोन। नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं खावलायनो नागिरदों। बिथाङा बै जोबथा एसेम्बलि सेसनाव बाहागो लाफैथों आरो बाहागो लानो हायाब्ला आसान गाननानै बिथाङा रायजोफोरनि खाथि खाथि गिदिंहैथों। आं बेखौसो बिथांनियाव खावलायदों। बिथांनि अबस्थाया दिनै ओरैबायदि मोनसे गाज्रि अबस्थायाव फैबाय, थासारियाव फैबाय। माने हाग्रामाया सोर बे जारिमिन जानो थांगासिनो दङ। थिग दं, 17 बोसोर बिथांनि दिनाव थैनि बाना बोहैदोंमोनब्लाबो, बिथांनि गेजेराव बिदा फंबायनि गेजेराव सिथारग्लुंलायनाय जादोंमोनब्लाबो, बिथांनि दिनाव हारिजों हारि दाङाबाजि जादोंब्लाबो, बिथांनि दिनाव सोबख'नाय जाख'नाय साखन्द्रा बारा ओंखारदोंमोनब्लाबो जों बेखौ बावगारबाय आरो बिथाङा जि जारिमिन खालामलांबाय। दा हाग्रामा होननाय बुस्थुआ मोनसे जारिमिन जानो थांगासिनो दङ। बेखौ बिथाङा दोनखोमानो थाखाय रायजो राजानि सिगाङाव बुंथिलागासिनो दङ। आंथ' बुङो नैबे बावैसोनि गेजेराव इलेक्सननि सिगां मेक्सिमाम BPFनि लिडारफ्रा आं इउपिपिएल दोलोआव हाबगोन होननानै बुङाखै। हाग्रामानि BPF दोलोखौ नागारजोबनो थांगासिनो दं। सार, नोंथांनि दोलोखौ सरकार दाजेननायनिफ्रायनो हाग्रामा बिफाना सिफायनो बोलो होबाय थादों, नाथाय हायाखै सार। फेल जाबाय। बालाबारियाव खुसेंग्रा जावनाय बायदि जुदि सरकार सिफायनो सानदोंब्ला बिनिख्रुइ महामुर्खसिन सुबुं थानाय नङा। बियो बाथासिरा एन्जर होनाय बायदि होजानाय बा खामानि नङा। गतिके जुदि बिथाङा सानदोंब्ला बालाबारिनि खुसेंग्रा जावनाय बा बाथाबारियाव बाथासिरा एन्जर होनाय होननानै बे गावनि खोन्था। खिन्थु गावनि आथिङाव गाव रुवा फोनायनि अनगा जेबो माबा गैया। दिनै बर' हारिया खौसेथि नागिरदों। जोङो खौसेथि जानो नाजागासिनो दङ। साफ्रोमबो बर' फिसाखौ लानानै जोङो मोनसे गेरेमसा हारि दाखांनायनि जा बड'फा इउएन ब्रह्मनि सिमां, बे सिमांखौ मावफुंनो जोङो आखाइ होगासिनो दङ। नाथाय हाग्रामायाल' मा होनगोन बेखौ फारनै लानजायजोंबो खुगाजों खर'जोंबो माने खुगा गोनां जिबौ गांसो बायदि जानानै बर' हारिखौ माने सेवहांगार खालामनो थांगासिनो दङ। बेखौ बर' रायजो राजाफ्रा बुजिबाय। गतिके मूर्खनि खियाव थाम्फैया बाया होननाय राव बायदि हाग्रामानि रावा जाना फैगासिनो दं। दा खौसेथिया माबायदि? खौसेथिया समा हांख्रायदों, समा खावलायदों। बर' हारिया खौसे जानायनि सम फैदों। पलिटिकेलि, ससियेलि जोंनि राव हारिमु थुनलाइखौ फोथांना लाखिनोब्ला जों खौसेथि जानायनि सम फैदों। दाङाबाजि जानायनि सम फैयाखै। हाग्रामाखौबो खावलायदों, नोंथाङा खौसेथिनि दाहालखौ हम। जुदि हौवाब्ला आरो हिनजावब्ला न' सिङाव हाबसोनानै था। मालायनि दाहाल हमनायाव जेंना हिसाबै दा गसंथों। बेखौनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायो।